दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे बाथ्रा मेडियानि गेजेरजों बा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनो गोनां दं। बेनि थाखाय दिनै मोनसे खौरां मेल बे समाव थि खालामनाय जादों। दा बेयावनो बाहागो लानो हानाय जोंनि जिल्ला एबसुनि मानगोनां बिबानगिरि लोगोफोर आरो खौरां बिजोंनि मानगोनां नोंथांमोन आरो दिनै बे खाबुआव गिबियावनो दमासि बोथोर सोलिबाय थादों, बे बोथोरजों लोब्बा लानानै गासै जोंनि रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। दिनैहाय थांनाय साननैसो आगोल 13 जानुवारि बेखालि जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे सासे सुबुंनि, बिथाङा गहपुर हालामनि बुदिराम बसुमतारी, बिथाङा गावनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंजों जेब्ला मोगा मोगि जायो, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे डिक्टेसन होनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखौनो लानानै जोङो दिनै जिल्ला एबसुआ मोनसे सिन्था खालामदों, जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा सासे सानैजों दैदेनजाग्रा मानसि नङा, मोनसे आफाद नङा। दा बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुङोबा बेहा गावहानो मोनसे संबिजिर दङ आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै हाबा मावबोबाय थादों। दा बेनिखायनो सोरबा सासेनि बेबायदि बाथ्रा बुंनायाव जोङो गनायनो हायै बेबायदि मोनसे सेन्सजों दिनै माखासे बाथ्राफोरखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजोंनो फोसावफिननो लादों। बिथाङा बुंदों दिनै जोंनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनांगौ बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजाम बिबानगिरिफोरखौ सोलायनांगौ, गोदान गोदान बेबायदि बिबानगिरि लाबोनांगौ। दा माखासे सेन्सआव बिथांनि बाथ्रा बुंनाया थिगब्लाबो जोङो दिनै बिजिरनानै नायदों, खामानि मावनो हानाय हायै बेयो गोबां बेबायदि माखासे बाथ्राफोर दं। दिनै सोलिबाय थानाय दैदेनगिरिफोरनि सायाव बिथाङा टारगेट खालामदों, थोंजोङै नङाब्लाबो खेंसालियै बिथाङा माखासे टारगेट खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो स्पस्त' बुंदों, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाव सोर बिबानगिरि सोर दैदेनगिरि फैगोन फैया बेखौ सोरबा सासे सुबुङा सोरबा सासे गावनो स्थिर नङै बा गावनो गावनि ओनसोलाव आरो गावनि समाजजों गनायजायै सासे सुबुङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों गनायनो हाया। फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ सोर जागोन सोर जाया बेखौ फरायसा आफादनि न'खरा थि खालामगोन। आरो दिनै बिथांनि बुंनायनिफ्राय जोङो नुबावदों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड डिमान्डखौ गारनाङा बेबायदि माखासे बाथ्रा बुंदों। जोङो दिनै स्पस्त'यै बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड दाबिखौ दिनैबो गाराखै। दिनै बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौनो सिगाङाव दोननानै आरो बे बिथांनि बोसोनखौनो दिनै मानिनानै दिनै सम आरो थासारिखौ नायै नायै सिन्था खालामनायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव 1993 मायथाइयाव मोनसे एकर्ड जालांदों, BAC accord. BAC एकर्डनि सिगांबो बर'फोरनि जे दाबि जे लुबैनाय बियो बड'लेण्डमोन, नाथाय बै समनि थासारिया थिनायनि थाखाय BAC एकर्डआ जादों। आरो बेनि उनावनो बर'फ्रा बेबायदि मोनसे थासारिखौ नायनानै फिन सोमावसारफिननायनि फिथाइ महरै 2003 मायथाइयाव BTC सुक्ति जादों। BTC सुक्तिनि सिगांबो आरो BTC सुक्ति जानायनि उनावबो बर'फ्रा बड'लेण्ड सोदोबखौ गारबाय होननानै रावबो बुङाखै। आरो बेबादिनो दिनैनि थासारिया जे सोमावसारफिननायनि मोनसे सम फैनाय लेखायै 2010 मायथाइनिफ्राय फिन सोमावसारनानै दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि BTR गोरोबथा जादों। दिनै बिथाङा BTR गोरोबथाखौ सहायनो हायै बायदि सासे सुबुं जोङो बयबो मिथिगौ। बुंनायाव बिथाङा गोरलैयैनो बुंदों सिगांनि एकर्ड BAC जादों, BTC जादों, एबारनि एकर्डआ BTRल' नङालासे मोनसे फिनिशिं एकर्ड जानांगौमोन होननानै बिथाङा बुंदों। बयबो लुबैदों, बर'नि रायजो राजा बयबो लुबैदों, गासै समाजनि दैदेनगिरि सुबुंफ्राबो बेखौ लुबैदोंमोन। नाथाय जों दिनै बुंनो लुबैयो जोंबो बेखौ मोगथाङाव लोगो मोननाय हिसाबै जोंनि गोसोफ्राबो बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ फरायनो हाया। दिनै बिटिआर एकर्ड जानाया जुदि आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड फुल फ्लेजेडानो जादोंमोनबा, बेयाव जोङो बयनिबो मुंख्लंफोरनि जिउनि बेसेन, थैनि बेसेन, रायजो राजानि गोलोमदैनि बेसेन, बेयो मोनसे आबुं जाथारबाय होननानै बा जोंबो बांसिनै गोजोननाय मोनगौमोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि बिटिआर गोरोबथानि आगोल आगोल जे गासै बर' रायजो राजाफ्रा अख्रां नांसारनाय, अख्रां गोमसारनाय बेबायदि मोनसे सोमावसारबाय, जायखिजाया आदबजों जाया मानो, राजखान्थिजोंनो जायाथों मानो, आरो बेबायदि सुबुंनि बाहागो लानाय बेबादियानो जायाथों मानो, मोनसे गोजौ थाखोआव सहैनाय मोनसे आन्दलन जाबायमोन। नाथाय बे समाव माखासे थाखोनि सुबुंफ्रा, माखासे मानसिफ्रा एखे समावनो समान समान गारां दैखांबाय थादोंमोन जे आलादा बड'लेण्डनि दिनै क्राइटेरिया गैया, आलादा बड'लेण्ड जाथ'नो नाङा। दा जोङो दिनै नुदों, दिनै बुद्धिराम बसुमतारी बिथाङाबो जोंनि बुजिनायाव, जोंनि नुनायाव, जेब्लानाखि रायजो राजाफ्रा सोमावसारदोंमोन आलादा रायजोनि थाखाय, बे समाव आलादा रायजो नाङा एबा आलादा रायजो जाथ'वा बेबायदि होनग्रा माखासे मानसिफोरजों थाफानानै दङमोन। दिनै जोंबो फोथायो, 100% जुदि बर' मानसिफ्रा, बर'नि गासै समाज, आफाद, राजखान्थि हान्जा बायदि बायदिया जुदि खौसेयै बाहागो लायोबा दिनैनि जोंनि एकर्डआबो हयथ' एसे आलादा जागौमोन। नाथाय जेखियानो जाया मानो, दिनै बिटिआर एकर्डआ जाबाय जेब्ला, आरो बे एकर्डनि दफाफोरखौ जोङो मावफुंनांगौनि थाखायसो दिनै सिन्था खालामनांगौ बयबो। नाथाय जोंनि गेजेराव बेबायदि माखासे एकर्डखौ लानानै बाथ्रा सावरायबाय थानाय बियो बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे सिगनेटरि अर्गानाइजेसनखौ बेबायदि माखासे टारगेट लायै लायै बाथ्रा बुंबाय थानाया बियो सहायथाव जाया। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बुंबाय थादों, दिनै बिएसि एकर्डनि उनाव बिटिसि आरो दिनै बिटिआर जाबाय, दिनैबो सोरबा रावबो बेबायदि बाथ्रा बुंनो गोनां गैलाया। दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजोनि सिमांखौ दाबोनो गाराखै। नाथाय बड'फाया थिनलांनाय बायदि सम आरो थासारिखौ नायनानै जोङो थाद' थाद' सोलिलांनांगोन, बे बड'फानिनो मोनसे बोसोनमोन। बेखौनो लानानै दिनैबो खालामबाय थादों। दा जोंनि गेजेराव बेबायदि गोबां माखासे राजखान्थिजों लोब्बा जानाय माबा जानाय, दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिनिफ्राय गोजानाव जानांगौ बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालामनांगौ, बे बाथ्रायाबो जोंखौ मालाबा मालाबा एसे गोनो गोथो खालामो। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा सानदों? दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै माखासे समाव सोलाय सोल' खालामनांगौनि थाखाय बा माखासे समाव माखासे थासारिफोरखौ, माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सम सम सोरबा सोरबा पलिटिकेल पार्टिफोरखौ फंसे फंनै खोथाजों सापर्ट खालामनाय बियो जाबोदों। दा बेखौनो लानानै बिथाङा सानदों नामा जे दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिजों मातसाब जाबाय, राजखान्थिनि सिङाव थाबाय? बेखौ मालाबाबो साननो नाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय थादों, फरायसा आफादनि थाखाय खुनु मोनसे पलिटिकेल पार्टिया ना बियो पारमानेन्ट लोगो जानो हायो, ना बियो पारमानेन्ट सुथ्रु जानो हायो। रावबो जोंनि थाखाय पारमानेन्ट सुथ्रुबो गैया आरो पारमानेन्ट लोगोबो गैया। बेखौ लानानै माहारिनि जेंनाखौ लानानै बोरै सुस्रांनो हायो, आरो बैफोर जुदि जेंनाफ्रा दिनै राजखान्थिजों सोमोन्दो गोनांबा, बिनि थाखायसो मालाबा मालाबा जोंनि दैदेनगिरिफ्रा बा दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेल पार्टिफोरजों सावरायनो गोनां जायो। मानोना दिनै देशनि सिस्टेमा राजखान्थियारि सिस्टेम आरो जेंनायाव सुस्रांनांगौआ माखासे पलिटिकेलि बेबायदि मोनसे सिस्टेमजोंनो जायोखाय दिनै जोंनि गेजेराव बेबायदि जानायखौनो दिनै बिथाङा सहायनो हायाखै। आरो बे बाथ्राफोरखौ मोजांथारै जोंनि लाइमोनफोरनो बुजायालासे, सोमजायालासे, मिथिहोआलासे माहारिबादनि सायाव लाइमोनफोरनो मोजां गियान होनायनि अनगायै जे खालि दिनै सरासनस्रा नुनाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा खालामदों, मा खालामाखै, सोरजों सोर राजखान्थि हान्जाजों लोगो जादों, लोगो जायाखै, बेखौल' सिन्था खालामनानै बिथाङा खामानि मावबाय थानाया बे जोंनि थाखाय दुखु गोनां। जोङो बुंबा गोबां बुंनो हायो, बुद्धिराम बसुमतारी बिथाङा गावनि ओनसोलाव बोरै सोलियो, गावनि साखाथि फाखाथि गावनि समाजाव बोरै बोरै सोलियो, जोंहाबो दिनै गोबां बेबायदि माखासे इनफरमेसनफ्रा जोंनि गेजेराव दङ। नाथाय जोङो बिथांखौ दिनै मान होनानै बुंनो लुबैयाखै। बेबायदि माखासे जोङो बुंबाय थादों, गावखौ सासे मेलेमजिबि, गावखौ सासे गोरों सुबुं दिन्थिनो लुबैदोंबा, समाजजों गनायजानाय सासे सुबुं जुदि गावखौ दिन्थिनो लुबैदोंबा, दिनैनि जेनेरेसनफोरनो मोजांनिफ्राय मोजां बोसोन होनांगौ। बर' जाथिया बबे मोनसे थासारिनिफ्राय दिनैनि नैबे मोनसे थासारियाव सफैनो हादों, आरो इयुनाव जोङो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ मोगथाङाव आबुङै महर मोनहोनांगौबा जोङो मा रोखोम खामानि मावनांगोन, जोङो दिनै जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा मा मा मोनसे सिन्था धारनानि गेजेरजों खामानि मावनांगोन, बे गासैखौबो बिथाङा बोसोन होनांगौ। अब्ला दिनै बर'नि लाइमोनफ्रा, बर' समाजा बिथांखौ गनायगोन। बेबायदि माखासे गावनि पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय, गावनि पार्सनेल माखासे सेल्फिस मोनसे सिन्था धारनानि गेजेरजों बेबायदि माखासे आफादफोरखौ सोंखारिनाय, आफादफोरनि सायाव बेबायदि मोनसे डिक्टेसन होनाय, बेखौ जोङो दिनै गनायनो हाया। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा सासे सोरबा सानै सुबुंनि गावनि पार्सनेल सिन्था धारानि गेजेरजों जे खामानि मावनाय बेखौ मालाबाबो गनायनो हाया। दिनै आरो दिनै बिथांमोना बुंबाय थादों, बर'नि लाइमोनफोरखौ, बर'नि रायजो राजाफोरखौ दिनै मिसगाइड खालामनो नागिरदों। बिथांमोना आलादा रायजोनि बाथ्रा मोनसे इमसनेल मोनसे सेन्टिमेन्टनि गेजेरजों दिनै लाइमोनफोरखौ दिनै सोमावसारनायाव बाहागो लानांगौ। दिनैनि थासारिया ओरै ओरै जाबाय, बिटिआर एकर्डआ ओरै, जेबो गैया माबा गैया, बिथांमोना गोबां बुंनो नागिरदों। नाथाय जों बयबो बुजिनांगोन। दिनै बिथां बुद्धिराम बसुमतारी बिथांखौबो आङो बुंनो लुबैदों, सोमावसारनाया सोरबा सासे सानै मानसिनि सानब्रबनायजों जाग्रा जिनिस नङा। जारिमिना जोंनो खोन्थादों, दिनै बर'फ्रा बेबायदि मोनसे गिलु बालु थासारिनि गेजेरजों, सोमावसारनायनि गेजेरजों दिनै गोबां हाजार हाजार मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों नैबे मोनसे थासारियाव सौफैदों जोंनि मानसिफ्रा, आरो बिथांमोनाबो बेखौनो खाबु लायो। दिनैहाय जोंनि गेजेराव जोङो नायो, बियो एनडिएफबिनि एकर्ड, बियो एबसुनि एकर्ड, बियो बिएलटि एकर्ड। नाथायबा बेखौ गोजौआवहाय एनडिएफबि एबसुनि बेबायदि मोनसे आफादफोरनि एकर्ड लायालासे थोंजोङै बर' एकर्ड होननानै बुङो। दिनै भारतबर्षआ जोबोद मोनसे गिदिर, 150 क्रर सुबुं जोङो दिनै जानो थांगासिनो दं भारतबर्षआव, आरो सानथ्र'नो हायै दिनै बे हादराव दिनै गोबां हारि हारिसाफोर दं। बयबो हारिफ्रा गाव गावनि मोनसे थांनानै थानांगौनि थाखाय, गावनि सिनायथिनि थाखाय दिनै खामानि मावदों, जुजिसोमदों। गोबां हारिफ्रा दिनै रेसपन्स मोनाखै भारत सरकारजों, गोबां मानसि, गोबां हारिफ्रा दिनै गनायजायाखै। बिनि गेजेरावनो दिनै बर'फोरा थामथि गोरोबथा खालामनो हाबाय। न' डाउट, जोंनि डिमान्डआ दिनैबो फुलफिल जायाखै, बड'फानि सिमाङा दिनैबो मोगथाङाव महर मोनाखै, बर' रायजो राजानि लुबैनाया दिनैबो जाफुंसाराखैब्लाबो भारत सरकारा जोंनि सोमावसारनाय आरो जोंनि मोनसे नाजानायखौ नुनानै, जुजिनायखौ नुनानै दिनै बर'फोरजों मोनथाम गोरोबथा खालामबाय। दा दिनै बिथांमोना सानो बर'नि एकर्ड, बर'फोरजों बिएसि एकर्ड खालामबाय, बिटिसि एकर्ड खालामबाय, बिटिआर एकर्ड खालामबाय, आरो दिनै बिटिआर एकर्ड जास्लाबनो हायै जुदि सोरबा सासे सानै मानसिया गावनि इन्ट्रेस्टनि थाखाय बेबायदि गावनि बेनिफिटखौ सिन्था खालामनानै सोमावसारनांगौ होननानै बुङोबा, जोङो दिनै भारतबर्षनि गेजेराव मोनसे बुजिनो रोङै बेबायदि मोनसे हारि जागोन। दिनै भारत सरकारा गोबांखौ नायनो गोनां जायो। दिनै जोङो बिटिआर एकर्ड खालामबाय, बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जोङो आबुङै मावफुंनायासो जोंनि दिनैनि हाबाफारि जागोन। दिनै बेबादिनो जोङो सिगांनि बाथ्राफोरखौ बुङोबा, बिएसि एकर्डखौबो बै समाव बर'नि रायजो राजाफ्रा, बर' आफादफ्रा रावबो गाज्रि जादों, मोजां जादों बेबायदि बुङाखै। जेयानो जाया मोनसे एकर्ड, बेखौ मान होनानै 3 बोसोर नायदों। आरो 1993आव जानाय एकर्डखौ जोङो 96सिम नेदों। 96निफ्रायसो बर'फ्रा सोमावसारफिनदों, आरो 96निफ्राय सोमावसारनानै जोङो बेबादिनो फिथाइ महरै जोङो 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा जों खालामनो हादों। आरो बिटिसि गोरोबथाया जेब्ला जादों, बेखौबो बर' रायजो राजाफ्रा, बर'नि आफादफ्रा, इभेन दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै बयबो रावबो बुङाखै जे बिटिसि एकर्डआ थिग जायाखै, बिनि थाखाय जों बोसोरसे जास्लाबनो हायै, बोसोरनै जास्लाबनो हायै जों सोमावसारफिननांगौ, बे बाथ्राखौ बुङाखै। दा बेनिखायनो दिनै जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों रायजो राजाफोरखौ, बिएसि एकर्डखौ जों 3 बोसोर नायदों, बिटिसि एकर्डखौ जोङो 7 बोसोर नायदों, बिटिआर एकर्डखौबो जोङो माखासे बोसोर नायनांगोन। जोङो गभर्नमेन्टनो सम होनांगोन, आरो गभर्नमेन्टनो सम होनायनि उनावबो जुदि बिथांमोना जोंनो कमिटमेन्ट होनाय बायदि, जोंनो आसा होनाय बायदि जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मोजाङै जुदि मावफुंनानै होआबा, बेनो जोंनि इयुन फारसे आरो दावगालांनायनि मोनसे लामा जागोन, बेनो जोंनि जुक्ति जागोन। दा बेनिखायनो बयखौबो खावलायदों, जोंनि मानगोनां रायजो राजा, जोंनि गासै लाइमोनफोर, जोंनि फरायसाफोर बयबो दिनै बुजिनांगोन, सोरबा सासे सानै दैदेनगिरिफ्रा गावनि पार्सनेल मुलाम्फानि थाखाय, व्यक्तिगत सार्थनि थाखाय गोबां बाथ्राफोरखौ बुंनो हागौ। नाथाय जोङो बयबो गावनो गाव बिजिरलायनायनि गेजेरजों जोङो बुजिनांगोन, साननांगोन, सोर दैदेनगिरिया एक्सुवेलि जाथिनि थाखाय मोजां सिन्था खालाममारदों, सोर दैदेन नाजामारदों, बेबादिखौ जोङो नायनांगोन, आरो सोर सोर दैदेनगिरिफ्रा खालि जाथिनि नामाव गावनि माखासे मुलाम्फा एबा लाबा लाबनि सिन्था खालामदों, बे बाथ्राखौ जों बयबो बुजिलायनांगोन। दिनै जोंनि गेजेराव फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावनाय गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां बायदिसिना ब्लेम फैदों। दा बेखौ लानानै जोङो दिनै खुनु मोनसे गोनो गोथो जानो नाङा। गोबां मानसिफ्रा सोरबा सोरबा दैदेनगिरि थायोबा, एबसुनि आफादगिरिया उमुगानो जाबाय थायोबा, नेहाथारिया उमुगानो जाबाय थायोबा गाव गावनि थाखाय माखासे खहा जादों, बेफोरबायदि मोनसे सिन्था सरसाजोंहाय गोबां बाथ्राफोरखौ बुंदों, जायनि थाखाय एबसुनि दैदेनगिरिफोरनि सायाव गाज्रि गाज्रि मुं सुनाय, गाज्रि गाज्रि बुंनाय, बा दिनैनि लाइमोनफोरनो, दिनैनि रायजो राजाफोरनो बेबायदि मोनसे आफादखौ, बेबायदि माखासे दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मोनहोनाय, बे सिन्था सरसाया जेब्लायबो थाबाय थागोन। जोंनो जारिमिना खोन्थानाय बायदिबा जों नुबोदों, सिगां समावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस' खालामनो थाखाय नाजादोंमोन। इभेन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एबसुनि दैदेनगिरि जानाय, एबसुखौ दैदेननाय समावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ थेर बेथेर खालामनो नाजानायखौबो जों नुबोदों। आरो जों एसे आगोलाव प्रमद बर'आ जेब्ला एबसुनि आफादगिरि, एबसुखौ दैदेनदोंमोन, बे समावबो एबसुखौ थेर बेथेर खालामनो थाखाय। दिनै गोबां मानसिफ्रा बायदिसिना षडयन्त्र खालामदोंमोन। आरो आथिखालनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि एबसु दैदेननायखौबो दिनै थेर बेथेर खालामनो थाखाय बा बे आफादखौ धंस' खालामनो थाखाय गोबां माखासे शक्तिया बेबायदि सिगांबोदोंमोन। नाथाय जोङो नुबाय, जोंनि मेगनावनो जों नुजोब्बाय, जायफोरा माने एबसुनि एगेन्स्टै बेबायदि मोनसे रल लानानै फैदों, एबसुखौ धंस' खालामनो थाखाय, फोजोबस्रांनो थाखाय जायफोर एजेन्डा लानानै फैदों, बिथांमोना सानफा साननैनि उनाव गावसोरनो धंस' जादों, गावसोरनो थेर बेथेर जादों। बेनिखायनो दिनैहाय बिथां बुद्धिराम बसुमतारीखौ जों फिन खनसे खावलायदों, दिनै जेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों एसे थाल लानानै बुंनांगोन, एसे सानै हयै बुंनांगोन। दिनै जायफोर बेफोरबायदि बाथ्राफोरा जाथियाव खहा जानाय, जाथिनि इयुन जोलै लाइमोनफ्रा मिसगाइड जानाय, बे बाथ्राफोरखौ जों मालाबाबो बुंनो मोना आरो मालाबाबो जों बेखौ सहाया। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव दिनै बिथांखौ जोङो खावलायदों, खुनु मोनसे बेबायदि मोनसे सिन्था धारनाजों पलिटिक्स खालामनोबा गुबुन लामाजों खालामनांगोन, नाथाय बेबायदि माहारियारि आफादखौ बेबायदि असनमान खालामनानै, बेबायदि मोनसे आफादनि दैदेनगिरिफोरखौ टारगेट खालामनानै बा बेबायदि मोनसे आफादखौ गाव थिग जाग्रोआलासे, गावनो गाव थिग नङालासे, गावनो समाजजों गनायजाग्रोआलासे बेबायदि मोनसे बेसेबांबा गिदिर मोनसे माहारियारि आफादखौ जुदि डिक्टेसन होनो थाङोबा, बोसोन होनो थाङोबा, बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा मालाबाबो गनायनो हानाय नङा आरो फरायसा आफादा बेखौ मालाबाबो गनायनाय नङा। गोजोन्थों।